जोंनि दा गोदानै जों जावरिखांनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जिहेतु जोंनि गोदोनि जि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमांमोन बे सिमांखौ जों दासिमबो जाफुंहोनो हायाखै। बेनिखायनो बे सिमांखौ जों मोगथां महराव जाफुंहोनो साननानै जोंनि दा बोरायदोंब्लाबो बोराय बैसोब्लाबो जों जावरिफिननो बाध्य जाहैदों। माबोरै होनना बुङोबा जों जिबायदि काउन्सिलखौ लानानै जों दा सालायगासिनो दं जोंनि बिटिसि बिटिआर बा बड'लेण्डखौ, बेयो जोंनि थाखाय साक्सेस नङा, मोजां नङा। मोजां नङा माने जों बेयाव लाब गैया, जोंहा जेबो मुलाम्फा गैया। बोख्लायनाय ओमफ्राय आरो बेखौ सिफायफिननाय बेफोरबायदि पावार थाजोबो। बेनिखायनो जों फुल प्रेजेन्टखौ नांथारगौ। फुल प्रेजेन्टखौ मोनागौ माने जों जिराया। बे थांखिखौ जों लानानैनो दा गोदानै ओंखारफिननाय जादों। ओमफ्राय जोंनि मुङा जाहैबाय अल बड' एक्स भलुन्टियार फर्स अर्गेनाइजेसन जों मुं लादों। जों एक्स भलुन्टियार फर्सखौ लानो बाध्य जाहैदों। मानो होनबा लिड खालामनायाव जोंनो थाफिनबाय। बे हिसाबै जों बेखौ लानाय जादों। रायजो राजाया जाहाथे बेखौ भुल साना, जाहाथे रायजो राजाया आरो जोंनि माबायाव प्लेटफर्माव फैनानै जाहाथे गासिबो फैयो, जोंखौ अकल गोदोनि एक्स मावग्राफोरल' होननानै जाहाथे साना, जों बेखौ गुरैयै खावलायहरो। जाहाथे मोनफ्रोम गामिनिफ्रायनो मोनफ्रोमबो जायगानिफ्रायनो जोंजों जाहाथे हेफाजाब होयो। ओमफ्राय जों नन पलिटिकेल हिसाबैनो जों ओंखारदों। बे हिसाबै बयबो जाहाथे जोंजों हेफाजाब होयो। मारै होनना बुङोबा जों ओरैबायदि बुंनो लुबैयो, पलिटिक्सखौ नाङा नङा नांगौ, नाथाय पलिटिक्सनि माबाफ्रा प्लेटफर्मा बे आलादा। जों बिथांमोनहा जिहेथु अलरेडि माखासे सुक्तिबो खालामबोखांबाय नालाय, बिथांमोना दा बिफिननोबो हाला। ओमफ्राय बिथांमोना गोख्रोङै बर'नि जानानै खामानि मावनो हाया। एज ए हल दा माने गुबुन गुबुन जाथि जनगस्थिखौ लानानै खामानि मावनांगौ जाना फैयो। बेनिखायनो जोङो नै बर' हिसाबै जोङो एसे गोख्रोङै जों ओंखारफिननो लुबैनानै जों बेखौ, आरो जों बर' गोजायै ओंखाराबा रावबो हेफाजाब होखाया, बेखौ साननानै बे नोजोरखौ बोनानै जों बे थांखिखौ लादों। ओमफ्राय जोङो बे हाबाफारिया जोंना सोलिगासिनो दङ। दाख्लैबावै जों दिल्लीयाव थांना फैबाय। दिल्लीयाव जों गासै 6था मेम'रेन्डाम होबोदों। 6 जन गासै मिनिस्टारफोरनो जों होबोदों। जों फेस टु फेस जोङो जोंहा जुवेल अराम ट्राइबेल मिनिस्टार, बिथांनो जों फेस टु फेस रायज्लायदों। ओमफ्राय ल' मिनिस्टारजों जों फेस टु फेस रायज्लायदों। बिथांमोना जोंनो ओरैबायदि मोजां मोनसे माबा होदों, सुबिदा होदों, बा बले जों खाबु होदों, आरो जोंखौ हेफाजाब होनो होननानै बिसोरो वार्ड होदों। बे हिसाबै जोङो फ्राय जों जुदि आवगायबाय थायोब्ला जाफुङैनि खुनु खोथा गैया। रायजो राजाया जोंजों थानांगोन। मारै होनना बुङोबा जोंनि अर्गानाइजेसनजों खोथा गैया। जोंनि बर' हारिया गोदो गोदायनिफ्राय जिबायदि बड'लेण्डखौ बिबोबाय, बे बिराद दिले जाबाय, बिराद गोबाव जाबाय। जों मोनबोआखै, नाथाय अलरेडि दस्रा स्टेटफ्रा अलरेडि क्रियेट जाबोजोब्बाय, मोनखांजोब्बाय। दा बे बाथ्राखौनो दस्रा मिनिस्टारफ्राबो मिथिगौ। बिथांमोनाबो दुखु गुलायबावदोंसो। बे बाथ्राखौ लानानै जों बिराद गोजोननाय मोनदों। बेनिखायनो जोंजों हेफाजाबाव थागोन माखासेया। बेनिखायनो जों दा खारबाय थानांगौ। जोंनि खारनायखौ हेफाजाब होनो थाखाय रायजो राजाया जाहाथे फाइनान्सियेलिबो आरो देहाजोंबो जाहाथे हेफाजाब होयो। ओमफ्राय जाहाथे जोंजों मेम्बार हिसाबै जाहाथे गासिबो सरजाबफैयो। जों बेखौनो गुरैयै नैबे बोसोर गोदानाव, नैबे आरो मागो दमासिनि समाव जोङो बिराद गंग्लायै जों बयखौबो खावलायहरनानै आं बेखिनिखौनो बुंथिनानै होनाय जाबाय रायजोनिसिम। माखासे सम नोंथांमोना जिरायनायनि खार'ना मा? जों जिरायनायनि खार'ना बेनो जाहैदों, जिहेथु जों आसा खालामदोंमोन मा हयथ' मोजां फिथाइ फैगोन। नाथाय जों नुबाय मा बिटिसिनि समाव नंगौ डेभेलपमेन्टखिनिखौ लाबोदोंमोन, नाथाय अब्लाबो बेबो थारमाने जोंनि थाखाय बेयो फुल प्रेजेन्ट नंखाथारा। बेखौनो जों लानानै जिरायनांगौ बेबो नङा। थेवब्लाबो जों आसा खालामदोंमोन एसे मोनसे आपग्रेड फैबाय थागोन नामा, हयथ' बिनिफ्रायनो हयथ' इउटिआव फैगोन नामा, थारमाने इउनियन टेरिटरियाव, आरो बिनिफ्राय हयथ' फुल प्रेजेन्ट स्टेटआव फैगोन नामा। नाथाय बेखौ बिग्रायानो रावबो गैला, बिदि जाहैगारदों। थाङै थुङै नै बिटिआर फैबाय। बिटिआराबोथ' बिसोरथ' थाङै थुङै दा गाज्रिखौ बुंथावा, जायखिया मोजां नङा आरो सालायनायफ्रा। जों गासिखौबो जों मोजां होननानै बुङा। जों काउन्सिलखौ जाय सालायगिरि बिथांमोना सालायबाय थादों। खिन्थु काउन्सिलखौ जोंनो नांगौबै नाङा। बर' हारिया काउन्सिलखौ नाङा होनना बुंनायानो मोजां गासिबो। जों बेखौनो आसा खालामो। माबायदि नोंथांमोना संग्राम खालामनो सानदों? संग्रामखौ जों खालामगोन। जों डेम'क्रेटिक भाबै खालामगोन। जोंनि संग्रामा जों नन भायलेन्ट जागोन। बेयो एकदम पियरलि नन भायलेन्ट। जों बेखौ जों गोदोनि बायदि टाइपै जों हाया, बेयाव आर्मस एमिनेसन बे सिस्टेमा आजिखालि गैला। जों बिदि मडेल जों खारा। जों जास्ट रायलायनाय टक, ओमफ्राय मेम'रेन्डाम होनाय, मालाबा धरना होनाय, हयथ' रायजो राजाखौ एसे माबाखौ लाबोनो थाखाय जों धरनाखिनिखौ होगोन। नाथाय बांसिनै जोंना 1 नाम्बारावनो थागोन फेस टु फेस सावरायहैनाय, डिसकासन खालामहैनाय। जों जाय मिनिस्टारखौ लोगो हमनांगौ जों लोगो हमहैनाय, बेखिनि खामानिखौ जों 1 नाम्बारावनो लाबाय थागोन। बे समाव धरना लागोन नामा नोंथांमोना? जों धरनाखौ जोङो स्टेटआव जों लानो हायाखै। स्टेटआव जों लागोन। मोनबेसे जिल्लाया दिनै बेयाव लागोन? जोंनि जिल्लायाथ' गासिबो जोंनि बिटिसिनि आन्दाराव, बिटिआरनि आन्दाराव जेसेबां दङ गासिबो डिस्ट्रिक्टआनो जोंजों दंजोबो। दा अलरेडि दाखाजोब्बाय। जेरै हमना ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, ओमफ्राय ओजोंहा उदालगुरि, ओमफ्राय प्लास जोंजों फैफादों कामरुप मेट्र'आ जोंजों, बर' कामरुप मेट्र' समाजा जोंजों माबा आरो एक्स भलुन्टियार फर्स बिसोर आगोलनिनोखा, जोंजों हेफाजाब होखादोंमोन। बिथांमोनाबो जोंजों हेफाजाब होनानै दं।